खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 29 जुलाइ 2020 बुधबार। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय गंबा राइफेल फाइटार जेटफोरखौ दिनै दहाय सानाव हwnwbla एयारफोर्स स्टेशनाव बानाय जाबाय एबा लेन्डेड खालामनाय जाबाय। डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ फाइटार जेट बानायखौ भिडिअ खालामनानै टुइटारनि गेजेरजों फोसावनाय जादों। बे गंबा राइफेल फाइटार जेटफोरजों चाइना हादोरनि एयार फोर्सफोरजों गोरलैयैनो नांनो हागोन होननानैबो मिथिनाय जादों। लोगोसे राजस्थाननि इन्डियान आर्मियाव साख्रि मावग्रा बिथांनि फिसाजोनि मुङानो जाबाय पूजा। बेखौ बिनि फिसाया बुथारदोंमोन। बुथारनाया 3 मास बारलांबाय। एप्रिल दानावनो बुथारदोंमोन, नाथाय दासिमबो पुलिसफोरा एक्सन लानाय जायाखै। पुलिसफोरनो मास मोनथाम सिगांनो एफआइआर होदोंमोन, नाथाय पुलिसा दासिमबो जेबो एक्सन लायाखैमोन। दा बे जाथायखौ लानानै रयेल सल्जार जायबा जोंनि बे इन्डियानि सासे फौजि, बिथाङा इउटुब चेनेल सालायो। बिथाङा इउटुबाव बेखौ भिडिअ खालामनानै होदों आरो दा बेनि सायाव एक्सन लानो थाखाय राजस्थान गभर्नमेन्टखौ खावलायदों। जोबोद दुखुनांथाव जाथायना लोगोफोर। सासे इन्डियान आर्मिया हादोरखौ बासायनानै गावनि फिसाजोखौनो बासायनो हायासै आरो बेनि सायाव दासिमबो पुलिसा एक्सन लाबावाखै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चाइनाया नेपाल हादोराव $300 मिलियन रेल एबा ट्रेननि प्रजेक्टखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय। बे प्रजेक्टखौ लानानै चाइना आरो नेपाल हादोरा जोबोर रंजानाय मोन्दों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै दहाय सानाव 24 घन्टानि गेजेरावनो 49,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो गासै 768 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरी जिल्लायाव दिनै दहाय सानाव सानै पाकिस्तानिफोरखौ सिकिउरिटि फर्सफोरा अपारेशन खालामनानै गावथारनो हादों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो दिननि माखासे फिसा आरो गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय त्रिपुरायाव सासे कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टआ अक्सिजेननि आंखालाव एबा अक्सिजेनाव जायगा मोनैनि थाखाय थैनांगौ जाबाय। बिदि जाथाया त्रिपुरायावल' नङा, गोबां जायगाफोरावनो जागासिनो दङ। लोगोसे मणिपुराव जेरावबो थाङि सुबुंनियाव बा जेरावबो ट्राइबेल हिस्टरि गैयै सुबुंनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय KMSS आरो SMSS उकिल गगैखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। मिथिनाय बायदिब्ला बिथां उकिल गगैआ डिसेम्बर दाननिफ्राय जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे गुवाहाटीनि गंसे बिल्डिंनिफ्राय सासे आइजोनिफ्राय पुलिसफोरा नोगोद 74 लाख रांखौ मोननाय जादों। बे आइजोआ ड्राग्सनि फालांगिरि मावो होननानै फोसावनाय जादों। दा बे आइजोखौ पुलिसफोरा लांनाय जाबाय आरो बे आइजोजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासजों थैनाया गासै 88 जन जाबाय। लोगोसे जोंनि बे भारत हादराव गासै थैनाया 34,193 जन जाबाय। बेबायदिनो गोबां थैगासिनो दं लोगोफोर। नाथाय बे भाइरासआ नंमारगौना नंमारा बेखौ जोङो हमदांस'नो हाया। दाखालि मोनसे भिडिअ भाइराल ओंखारदोंमोन बिथां बालें मुसाहारि होननायनि। बेनि भिडिअखौ नायोब्लाथ' कर'ना भाइरासखौ नंखायबो होनजायो, नङा होमबा लोगोफोर? बे कर'ना भाइरासआनो जोंनि बे बुहुमखौ थेर बेथेर खालामबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।